बिबार सुज्राय गेजेरनि समायना बारसे बिबार मोनहास'यै अख्रांनि मोदाना नों मोदाना अलंबार सानदोंमोन गोजोन गंसे न' लुनो नाथाय बायफ्लेबाय थेर बेथेर रंगिना सिमा जाबाय फैमा रोजे फैमा जाबाय फैमा रोजे फैमा ho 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 masih goजौब्रा एग्रे-बेग्रेलाय लागाव माथो लांदांसो बेयावनो दोफैदों होनदोंमोन दा मोसौखौ फाग्ला बोराया अबेजों बाथि थिनहरखो ना माखो नागिरनोसो बालायलांबायलां अबेजों थांखो बेबा दा फालोआवसो खालामफाबाय नै सोर गान्दांखौ बावलाय गानाबो गोदोनि लायबावसो नायनि र' लागाव आसोला हारसिङै बोरै मोसालाबाय थाखो बेलाय लोगोबो गैबावा नामा आया बोरै जाखो हाग्रा बारिनि मोदाय संखो ना माखो र' खाथियाव थांनानै नायनां थोद रावखौबो नुवाबा हामगौ साननाया बे फाग्लायासो नुसोमफैलाबायबायब्रा मा जाबावनोसै दालाय बा आसोला हारसिङैसो नोंना मा जालाबाय थाखो नोंलाय बे हाग्रा गेजेराव मा खालामनो नोंलाय फाग्ला फाग्लालै नोंबो हामारगौलै नोंबो हा अबावथो एक्टर जानायनि मा सोलोंबाय थादों नोंलाय बे हाग्रा गेजेराव मा खालामबाय थानाय जाखो नोंनिबा फाग्ला सियानो मानसिफोर नुबा मा साननांगौमोन दा आं नुनायखायसो जेबो सानला दे फाग्ला नोंलाय बिदि जायो मानसिया मानो मोसाबाय थाया जेनेबा नोङो आंहालाय मोसादोंसो दा गोदोनि मेथाइजों ट्राइसो लानायदों दा बिसिबां मोजां मोनो गोदोनि मेथाइखौ आंहा नोंसोरलाय मा मिथिगौ ए नोंनाबो मोसानाया हारसिंसो आरो हिनजावबो गैया माबो गैया हारसिं जायो बिदि फाग्लालै नोंनाबो हा रावबो गैया नालाय हारसिं गोसो जाबाय मोसाफैबाय बेबो फाग्लासियान जायो नामा नोंबो मोसाब्रा गोसोब्ला हा गोसो जाबाय नालाय मोसाफैबाय मानो रावखौबो नांलायलायगौ जाखो हा नोंबो ना गोसोब्ला हारसिं मोसादलाबायनो हायो बिसिबां मोजां मोनो आंहा गोदोनि मेथाइ होनबाथाय बिसिबां गोजांस्रलायलायो आंहा नोंहालाय मिथिखाया होमबा अल इज गल्ड होननानै आरो नोंहा अफाय थांनो फैदोंमोन बहाय लेखा खम फरायनायखायनो जेबो मिथिया नोंहा बिदि फरायसोगारनायखाय हाग्राबारियाव हारसिं मोसाला फैदोंलै आंहालाय मोसौसो नागिरफैदों दा दे जाबाय दे माखौलाय एसिग्राब गासिबो नोंबाबो आंबाबो एखेखा